দাদা অলপ অলপ ভাল হৈছে না এতিয়া যেনা आखाया बिनिया मालाबाबो गेवले बेखौ जेसेबांबो बोबाय था गेवले बे आखाया गेवले ना गेवले आरो ना खंखायखाय जाबायमोन बे सिंजों हाबलांजोबबायमोन ओरैनो सानबायावनो नै बेबायदि सेन्सिटिभ नै बेबायदि खालामनो हाबाय मालाबाबो हाफेरनाखै बिदि मेसिनजों नायो नै बेयाव थांनानै ओमफ्राय बम होनाय लोगो लोगो बम मावफैयो आरो ना दा गावनि सि सुफिननो हाबाय बा माबानो हाबाय थांलाय फैलाय हारसिङैनो हाबाय आरो दा बेफोरबायदि मोजां रिजाल्ट बेफोरो जाहैबाय एखेबारे प्रुफ আগত কেনেকা আছিল এতিয়া কেনেকা ইয়ে আগত বহিব নোৱাৰে কৈছে না হয় হয় বহিব নোৱাৰে তো বহিব পাৰে বেছি টাইম 1 ঘণ্টা 2 ঘণ্টা বহিব পাৰে खुलुमबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर आङो सौफैबाय गोजौआव एसआइ निउर' थेरापि बेंटल गेट चिरां डिस्ट्रिक्टआवनो ओमफ्राय बङाइगाव टाउन एरियायाव बियो अब्ला आङो हाबलांनि दा माखासे पेसेन्टसफोरबो दंफैखायोनो नायलाय ओरैबो दंफैयोनो खरफोरा एसे भाई काजलगाव আপোনাৰ কোন দেউতা না কোন দেউতাক লৈ আহিছে না কিমান দিন হৈছে ইয়াতে আহা তো 5 দিন মান হৈছে না 6 দিন আজি এনে হোৱাটো কি বা হৈছে প্যারালাইসিস না কিমান বছৰৰ পৰা হয়নে 5 বছৰ 5 বছৰৰ পৰাই তেনেকুৱা আছিল এতিয়া কি ইমপ্ৰুভমেন্ট আছে ভালেখিনি ইমপ্ৰুভমেন্ট আহিছে না আচ্ছা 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 পুৰা ডিপ্ৰেশ্যনত আছিল মানে নিউৰো প্ৰব্লেম আচ্ছা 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 তেতিয়াহ'লে ভালে ইমপ্ৰুভমেণ্ট হৈছে না अब्ला हाबलांनि बेयाव होदों वेलकाम सानडेआव क्ल'ज सानडेआवहाय मोननाय नङा लोगोफोर दे सानडेआवहाय मोननाय नङा दा बियो आरोबाव सिंनि पार्ट जेरावहाय नैबावहाय सारा जिरायनानै थायो थेरापिस्ट बिथां सामुवेल इस्लारि सारा ओमफ्राय ओरैहाय ट्रिटमेन्ट होग्रा रुम ओमफ्राय ओरैबो ट्रिटमेन्ट होग्रा रुम बेयावबो माखासे इकुइपमेन्ट्स दङ दा गासै रुमानो इकुइपमेन्ट्स गोनांजोबनाय बेलाय अब्ला नायनि बेयाव माबायदि ट्रिटमेन्ट होगासिनो दङ बर्थमान नैबो सासे आब' दङ नै बेनो मा प्रब्लेम आदा सिनस्रि नैबे बाजैनि जाहैबाय सिनस्रिनि प्रब्लेम दा इमप्रुभमेन्ट जागासिनो दङनो ओमफ्राय नैबे मेन सासे सिरियास पेसेन्ट दङमोन दा सिरियास इंले नै माबा मोनसे बेजों गावगासिनो दङ नै गावग्रा अस्टाड थेरापिस्ट बिथाङा नै बेलाय दा दहाय खोन्था हरनाय बिसोरनि न'खरनि मानसि खोथानाया पेसेन्टआ नै बेनो नै दा स्कुटि सिन्थाय सालायनो हाबायनो ओरैबायदि इमप्रुभमेन्ट दङ बिथांमोननिया दा माने ब्रेनावबो इमप्रुभमेन्ट जाबावदोंनो बिसोरनिया माने साननाय हनाय रायलायनायफोरा खुगाफ्रा बोहेनाय मानायमोन आरो दा मा ट्रिटमेन्ट होगासिनो सारा बे जाहैबाय रोदानि नालाय पेरालाइसिस माने रोदा ना रोदानि प्रब्लेम माखासे जायगा जायगा माने ब्लकेज जायो आरो रोदाया बे मेसिनखौ आं होनाय नैबो होनाय लोगो लोगो नैबो मुभमेन्ट जाहैदों आरो बिनि आथिङाव ना आच्छा दिसाय नैबो होला नैबे मावफैदों आरो नैबो होनाय आच्छा रोदानि थै खारसार होनाय ना मा होनांगोन सार्कुलेसन ब्लकेजफोरा माने क्लियार जानायनि नायनो गोनां माने रोदाया डेमेज जाबाय नामा बेखौ होसेयावबो बे आथिङा सेन्सिटिभ ओंलेब्ला मावाखैब्ला आच्छा अब्ला बे हमना ला बे टटेलि डेड आरो ना ओंखायनो जों बेखौ नायनांगौ जायो आच्छा बिदि मेसिनजों नायो नै बेयाव थांनानै ओमफ्राय बम होनाय लोगो लोगो बम मावफैयो आरो नै बिनि आथिङा नैबे बोख्रबजोब्बायमोन फुराना जायोब्ला नैबे बुयो बे बुलांगोन खंखायखाय जाबायमोन बे सिंजों हाबलांजोब्बायमोन ओरैनो सानबायावनो नै बेबायदि सेन्सिटिभ नै बेबायदि खालामनो हाबाय मालाबाबो हाफेरनाखै गावसोरनो न'खरनि मानसियानो एसे लेट खालामदों नामा आसरित मोनदों आरो ना एसेबां फुरानायाबो जे बेबायदि मोनसे सेन्स फैनो हादों गावसोरबो फोथायाखैमोन दा गावसोरो आफस'स खालामदों सिगांनो लाबोयोमोनब्ला निस्सय माने दासिमाव जेबो बहुद साबसिन जासिगौमोन आखायाबो बेबायदि आखाया बिनिया मालाबाबो गेवले बेखौ जेसेबांबो बोबाय था गेवले बे आखाया गेवले ना गेवले आरो ना बोलो होनानै खालामबाबो बे थांफिनबाय थागोन आरो बेबो नै जेसेबांबो बे फैफिनबाय थागोन आरो दा लासैनो फैबाय थागोन बेयो
बेनो जाहैबाय फुरानानि परिचया पेरालाइसिसनि पेरालाइसिसनि आखाइया सिदा जानो रोंले नों हाजारबो थांबाय था बे नों बिदि लाबोनो हादोंब्लाबो बे थांफिनगोन आरोना दा बेफोरखौनो जोङो बेफोरखौ होयोब्ला जोंहा आखाइया मालाबाबो थांखाया नालाय नोंनि सिगाङाव देखायनायसै आंखौ सिदा खालामनानै मारै सिदा खालामो जोङो ना मा मोनसे माबा होयो बोरै जाबाय बेबायदि बेबायदि सिदा जाबायबो आरोना खिन्थु बे दसेनि थाखायल' आदसा दा बेयो गावनो लासैनो बख्रबफिनो ओंखायनो बेखौ जों कन्टिनिउ खालामनांगौ जायो एसे गोलाव टाइम लानायनि मतलाबानो पेरालाइसिसफ्रा बेनो जे खालामबाय थानांगौ जायो जों खायसे मिथियो बबे जायगायाव मा पइन्ट होनांगौ दा नों बेखौ हमनानै नोंब्लाबो बोफिनदो बिनि आखाइ थांफिनदो आरो बिदिनो थांफिनबाय एकदम जाफिनलाय बेखौ ओरै खालामनानै सिदा खालामनो सानब्लाबो बे थांफिनो खिन्थु जों माखासे पइन्ट दा जों दाङोब्लानो माने बेयो दाखौ जों दानाय लोगो लोगो बेनावहाय ओरैबायदि माने बिसा खर' नांहैगोन दा बेनो जोंनि माखासे ट्रिक्स आरो बेखौ मावनानै ट्रिटमेन्टनि आसल माबाया बेनो आरोना टेकनिकआ बेनो दा गिनाय बहुद दंमोन मोनसे बिसिनावहाय ना बेनि थाखाय माने मानसि नालानो माने ससेबो थाबायनो हाया साहस गैयामोन मथा मथि माने थाबायग्रा मानसिखौ ओरैनो हगारजाखाया पेरालाइस मानसिखौ नङाब्ला बेयो गोग्लैलाबायनो हागौ बेनिखायनो मानसिया खाथियाव थाफानानै सापर्ट होनांगौ माने बेयो थाबायथों खिन्थु सासे ओरैनो हुसियार थाफानांगौ हुसियार जोंना बे गोग्लैब्ला हमनो हायो बेबायदि एसे समाथ' गोलाव लाखासिगोन 5 बोसोरनि बियो रोदाफ्रा राजोब्बाय नै मोदोमफ्रा राखांजोब्बाय ओंखायनो समाथ' गोबाव लागोन दा बोसोरसे गोबाव लागोन দাদা অলপ অলপ ভাল হৈছে না এতিয়া বিষাইছে অলপ আগৰ পৰা অলপ ভাল হৈছে না নাই এতিয়া ভাল হৈছে না অলপ ভাল পাইছে होनना बुंदों माने मोजां मोनबायनो सिगांनिफ्राय इमप्रुभमेन्ट दङ आरो बेनो मा केस एंक्लाइजिंग स्पन्डिलाइटिस आच्छा बिनि हाराया बेनिफ्राय लानानै गोदनासिम बेयो बेकबना नामा बेकबनानो सिनस्रि जाया माने बे सिनस्रि होनोना बेयो माने मोनसेल'सो माने जोंथ' मुभमेन्ट खालामनो हायो नङा होमब्ला आप डाउन जिरायनाय गसंनाय खिन्थु बे हालाया आच्छा बेनिफ्राय लानानै बेसिमा गंसेल' दान्दा बायदि जाबाय आच्छा बेखौनो होनो एंक्लाइजिंग स्पन्डिलाइटिस आच्छा माने राखथाबनानै थाबाय नामा जोंनि मोनफ्रोमबो हाराया जाहैबाय गेजेराव जइन्ट जायोना बे जइन्ट गैयालाबा बे गंसेल' जाबाय सिदा सिदि गोदनाबो अरथाबबाय सिदा नालाय सिदाल' थाबाय बे ओरै नाहरनांगौ सोरबा गाबज्रिदोंब्ला ओरै मोजां माने गावखौसो फिदिंनांसिगोन ओरैला ओरै गावखौसो फिदिंनांसिगोन बे ओरै हाला ना हाला दा बेखौनो होनो जेब्ला सिमटम्सआ बेना ओरैबायदि स्टार्टिं जेब्ला नों एसे गोरा मोनदों गोदनाफोरखौ सिनस्रिफोरखौ जुदि एसे नों गंनायाव बोरैबा गोरा मोनदांजेनबाय बे जाहैबाय स्टार्टिं आरो आच्छा बे समावनो जुदि जोंनाव ट्रिटमेन्ट लाफैयोब्ला बेखौ डाक्टरा हाया दे जेरावखि थां अल अभार वर्ल्ड बुंखाबाय माने आं चेलेन्ज खालामाखै खिन्थु रियेलिटिया बेनो बेनि खुनु डक्टरनाव मोनसे इलाज गैया बेयाव अकल फिजियोथेरापि कायर'प्रेक्टिक आरो जोंनि निउर' नै बेयावल' बे ट्रिटमेन्टखौ माने होगोन आरो बे हामनायखौ मोनगोन आरो स' लोगोफोर जायफोरहा बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैनानै दं गोबाव बोसोरनि पेरालाइसिस गोबाव बोसोरनिब्लाबो इमप्रुभमेन्ट मोजां मोनदों जेरै नैबे आदानि काजलगावनिनो बिथांमोना दा मोजां इमप्रुभमेन्टआव फैबाय जेरावहाय दा हारसिं स्कुटिबो सालायनो हालायनाय अबस्थायाव फैबाय बेनिफ्राय बेयाव मेनलि ट्रिटमेन्ट होनाय जायो बिथांमोनहा खर' साबाय थानाय जइन्ट पेन माने मा होनो जरा सानाय ओमफ्राय बबेबा आखाइ आथिं लक जालाबायनानै थानाय बेनिफ्राय सिनस्रि सानाय बेक पेन होनो जायखौहाय सिनस्रि सानाय दा बेफोरबायदिखौ मेनलि बिथांमोना बे
गावसिनि टेकनिकजों थेरापिनि टेकनिकजों बेजोंनो बिथांमोना बेवहाय ट्रिटमेन्ट होयो आरो ओमफ्राय नोंथांमोना नुदों नै बेखौहाय एक्सारसाइज बायदि बिनि अंगफोरखौहाय बेबायदि सोमावनानै बा नारख्लायनानै नारखोनानै बेफोरबायदिजों बिथांमोना ट्रिटमेन्टखौहाय होयो आरो बेलाय ओमफ्राय लोगोफोर जुदि गोजाननिब्ला जिहेतु कर्सआ सानसेजों जोबा माब्लाबानि समाव सोरहाबा बिदिनो सानब्रै सानबा सोरहाबा 15 दिन गाहाम ट्रिटमेन्टखौहाय लाबाय थानांगौ जायो कर्स बायदि दा बेनिखाय बेवहाय थाफैनायनिबो थानानैहाय ट्रिटमेन्टखौ लाफैनायनिबो बेबस्था दङ बेयावनो नैबे फ्ल'रावनो बिथांमोनहा माने हस्टेल बायदि थानायनि जानायनि बा संनानै जानायनि बेबस्था दंखायो थिग बिदिनो गोजाननि पेशेन्ट दंफैयो बेवहाय गोजाननि पेशेन्ट माने नट फ्रम आसाम फ्रम मेघालयनिफ्राय दंफैयो नैबे आन्टिया दा आन्टि मा रायलायगोन दा इंलिसखौनो रायलायनांसिगोन आसामिसबो माबाबो जाया नालाय स' आन्टि इउ केम फ्रम Shillong. From Shillong. I'm staying there in Upper Shillong. From Upper Shillong. Yeah. Yes. And what was your problem actually? No, previously I am Your sick no, from spine problem. No? Okay. I cannot sit. I cannot. Spine. Yeah. Backbone, back pain, Yeah. like that. Back pain. For how many days you are here already? Yeah. Yeah. We are 1 month. 1 month already. Yeah. Oh, nearly 1 month. Now, how is the improvement? I got so many. Okay. What is the difference like? Yes, previously I cannot do anything. But Okay. here, when I am here, I can work, I can stand, and I can sit like this. At home, I cannot sit even. Okay, you could not do all those Yeah. things. Okay. Jimade ne. Agot kheneka asil itia kheneka. Yeah. So, agot bahibo na re question na. Hoy, bahibo na re. To bahibo pare. Oh. Isi time 1 ganta, 2 ganta bahibo pare. Oh. Koila to na. Agot nuarisil. She can walk, she can. She can do anything, cannot move, She's feeling pain and all. pain and all. Now she can do. Silakan jam teman. Yes. बेबायदि आरो थाफैग्राफोरनि थाखाय बेबायदि गुवार मोनसे किटचेन दंखायो आरो नै आरामसे बेलाय किटचेन दंखायो बेयावनो थानानै बेयावनो संनानै जानो हायो आरो ओमफ्राय ट्रिटमेन्टखौ लाबाय थानो हायो दा ओरैबो आरोबाव मोनसे रुम दंबावो नै बेबो थाग्रा बेयावबो थानो हायो नै रुम मोननै डाबल बेड बेवहाय दङ आरो नै बेबो मोनसे ट्रिटमेन्ट होग्रा रुम बिथांमोनहा एभेलेबल फ्ल'र मोनसेखा नालाय नै बेवहाय नै माखासे बिदिनो इकुइपमेन्टस दङ स्ट्रेचिं मेसिन मानायखौ औ बोयो आरो आच्छा गावनो बोगोन गावनो थाबथागोन गावनो हगारफिनगोन बोलायगोन दोनथ'लायगोन नैबेबायदि खामानि मावो अट'मेटिक आरो नैबेथ' स्पाइन करिया मेटनि मोनसे सेराजेन होननानै बुङो बेखौ आच्छा बेयो नोंनि सिनस्रि सानायफोरखौ सिगां बे स्केन खालामग्रोयो स्केन खालामनानै बेयो थांलाय फैलाय नारसोबाय थागोन आरो बेखौ ना रलिं खालामबाय थागोन नोंनि स्पाइना बहाबा गेदा गेदि दंब्ला बेखौ नारगोन फारसेखौ दोनथ'लायगोन फारसेखौ नारलायगोन नैबेबायदि मोनसे रलिं खालामबाय थागोन आरो बेबो अट'मेटिक जाहैबाय बेबो अट'मेटिक माने सिं फेंग्रा मेसिन होनदो सिम्पोल रावाव ने नैबे सिम्पोल रावाव सिं फेंग्रा मेसिन फ्रम करियान मेड आरो बियो नैबेफोरबो ने एक्सारसाइसनि थाखाय बे मोनसे मेसिनमोन दा बेखौबो पेरालाइसफोरनि थाखाय बिराद हेल्पफुल आरो बेयो जायफ्रा थाबायनोबो रोंखाया मानोबो रोंखाया बेखौ बे सिङाव सोयो माखासे भिडिअ दंखायो बिराद हेल्पफुल बेजोंनो जोङो बांसिन मानसिफोरखौ थाबायहोनायाव मदद मोननाय मेसिना बेनो आच्छा बे बलाथ' आलदा बे बला बेखौ जास्ट हमनायनि मानायनि बे मा मेसिन मासाज गान माबायानो नैबे मोनसे दंबावो नै पेडलिं बेथ' जोंनि आखाइ जायफोरना पेरालाइसफोरब्लाबो आखाइया ओरै थायोना जेब्ला जोङो बेखौ स्टार्ट खालामना होजेनो ना बेयो लासै गेवलांगोन आरो ना बेबो ब्लाड सार्कुलेसननि थाखायथ' भाइब्रेसनानोखा नैबे बिराद मोजां हेल्प खालामो बेयो फुल बिनि बडिनिफ्राय जाय बडि देहाखौ मालाबाबो रावबो दाङाखै दांब्लासो इउज जाब्लासो मानसिनो मा जायो थैफ्रा खारसारो फ्ल' जायो
दा बेखौ नांस'यै जायगाफ्राव जों मा खालामो बे मेसिनाव दा गोजौनिफ्राय लानानै गाहायसिमहालागै जोंना मोनसे मासाज बायदि मोदोमफ्रा जाजोबदों आरो ना मुभमेन्ट नुदों ना मुभमेन्टनि गेजेरजों बेनाव ब्लाड सार्कुलेसन जागोन आदसा ब्लाड सार्कुलेसन लोगोसे नैबे कान्सार थालि होननानै बुङो बेखौ मा होनो कान्सार थालि आदसा बेयाव जाहैबाय बे माबाया पिटल नामा पिटल औ पिटलनि जानायखाय जोंनि मोदोमावनो माखासे टक्सिनफोर थायो औ बे टक्सिनफोरखौ बेजों बे मेसिनजों डिटक्स खालामनाय जायो डिटक्स खालामोब्ला मारै बेयाव गोसोम नोंनि मोदोमनिफ्राय माखासे टक्सिन बुस्थुआ गगारगोन आरो टक्सिनखौ बोगारग्रा टक्सिनखौ बर'आव मा बुंगोनलै जेनेबा लेथ्रा माबा जाहैबाय आननेसेसारि माबा मोनसे आननेसेसारि बेसादफोर बिजानुफोर जेन'बा ओमफ्राय बेबोथ' बेनोसै बेबो भाइब्रेटर बेयो गसंनानैबो जिरायनानैबो जों होनाय जायो बाहाय बेफोरथ' बेनोसै नैबे मानि हिटिं गरम खालामग्रोग्रा नैबे ना बिसनानि सायाव आरो नै औ बाहायनाय जायो लोगोसे बै मेसिनफोरानो औ मेसिनफोरजोंनो जोङो खामानि मावो बेथ' माल्टिपार्पास बेयो आरो बे माल्टिपार्पासाव दङ बेवहाय हिटिं पेड बायदिसिना दंखाजोबो हिट खालामग्रा थाखाय नैबेबो जोंनिया मोनसे बेखौबो बाहायो औ आल्ट्रा रे मोनसे लाइट ओंखारगोन बेनि गेजेरजों बेनि सिङाव थानाय सुवेलिंफ्राबो माने बुनायफ्राबो बेनि गेजेरजों खम आरो लोगोसे निउर'नि खामानिफोरखौ जों नैबे जायगायाव मावनाय जायो नैबेवहाय दंबावो बेवहाय निउर'नि खामानिखौ जों बेयाव आरो बेयाव मावनाय जायो मोननैयावबो निउर'नि मा लाइन आरो सानसेयाव बेबो बे सिंनि मानियानो जोब आरो सानसेयावनो बे गासैखौबो खेबसेनो मावनो हायो बिदि नङा माने जों जेरै स्टेप बाय स्टेप 10 दिननि मोनसे पेकेज होयोखाय सानसेनि गेजेराव सानसे ओरै मोनलांबाय थागोन आरो गासैबो ट्रिटमेन्टफोरखौ आदसा 10 दिनाव मोनजोबनाय जागोन आरो नैबो चेयार बायदि मोनसे दं नै सोरनाबा हान्थुआ हायखुमनो हाया सोरनाबा सिदायै थायो दा बेखौहाय मा खालामो जोङो मोनसे एक्सारसाइस होयो आरोना आथिङाव बेसेबां सिम्पोल फैयो रेगुलार खालामबाय थायोब्ला मा जागोन बिनि आथिङा कलबो जालांगोन स्ट्रेटबो जागोन कलबो जागोन स्ट्रेट आदसा बिनि थाखाय बेखौ बाहायनाय जायो दा नैबे आदाया नै जायखौ बुंदोंमोन 5 बोसोर पेरालाइसिसआव गोग्लैनानै दंमोन दा बिथाङा हारसिङैबो थाबायनो हासै जास्ट एसेल' गिनाय दं माने एसे सापर्ट लाफायो खिन्थु नाथायब्ला हारसिंबो थाबायनो हासै आरो बहुद इमप्रुभमेन्ट बिथांमोनाबो जोबोद खुसि मोनदों दे नै नायदो बेफोरनो जाहैबाय मोनफा मोनफा प्रुफ फोरमान जे फिजिअथेरापिजोंहाय नै बेफोरबायदि ट्रिटमेन्टखौ होनानै फाहामनाय नायदो नै दानिया नोंथांमोना बेयाव फैयोब्ला बा ट्रिटमेन्ट लायोब्ला माने बेसेनफोरा खरसा बेसेबां होनांगोन बेसेबां थाङो बेखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थानि सारनिफ्राय एबा थेरापिस्ट बिथां सार सामुएल इस्लारि बिथांनिफ्रायनो दा नैबे सारानो जाहैबाय सामुएल इस्लारि बिथाङानो बेनि थेरापिस्ट बा अनार आरो बेनो रान खालामो आरो बे थेरापि सेन्टारखौहाय SI निउर' थेरापि ओमफ्राय दा नायजाफैग्रा बा ट्रिटमेन्ट लाफैग्राफोरनि बेसेना बर्थमान माबायदिहाय मा सिस्टेमाव गोजोन्थों बयखौबो बेयाव फैनाय दिन्थिनाय नायनाय मानसिफ्रा सोरबा सोंहरनो जे माबायदि ट्रिटमेन्टनि फैसा लायो होननानै जोङो बेवहाय बेमार नायै बेमार मोनसे कर्स होनाय जायो जेरै हमनानै ला सिभियार सिनस्रि सानाय गोथाव हमदों दा बियो खेबसेनो हामा हिसाबै मोनसे जोङो 10 दिननि कर्स जों होनाय जायो आरोना 10 दिननि कर्सआव जोंनिया 6000 लायो 10 दिन ट्रिटमेन्टजोंसो 6000 आरो बिदि नङा जे खेबसे नायनायाव बेबायदि लायो बेबायदि नङा बेबो माखासे कन्डिसन दङ 6000खौ दे खेबसेनो होनांगौ बेबायदि नङा बेवहाय माखासे स्टेप बाय स्टेप होलांनांगौसो माने बयनिबो थाखाय जेन' सुबिदा जायो दा बेनि थाखायनो जोङो 6000आवबो जों 6000 लाखिनाय जाया प्रथमाव जुदि नोंनाव दंखायोब्ला बा लाथारखानांगौ कम्पालसनब्लालाय बिसोरो होलांखानो हायो नङाब्ला बेखौ 50-50 खालामनो हायो आरो लोगोसे गोजाननि मानसिफोरब्लाबो बा खाथिनि मानसिफोरब्लाबो माब्लाबा फैबाय ट्रिटमेन्ट लाब्रबनो खेबसे बा खेबनैनि थाखाय दा बिसोरनि चार्जेसा जोंनाव 700 गोग्लैयो पार ट्रिटमेन्टआव
खिन्थु 10 दिननि जुदि मोनसे कर्स लाबायब्ला बियो 6000 जागोन आरो 1000से खम जाहैयो सोरहाबा सानसेनि होनानै थाङो हिसाबै बे सानसेनिया 700 गोलैलांबाय थायो आरो बेनो रियेलखा आरो फैनानै सोंफैलायनो नांलायला आरो जेनेबा बेनोखासै 6000 जाहैबाय 10 days कर्सनि दाम आरो 700 जाहैबाय पार ट्रिटमेन्टनि दाम पार ट्रिटमेन्ट माने सोरहाबा खेबसेल' लानायफोरनि थाखाय कर्स लाखानायफोरनि थाखाय 6000 दा नोंथांमोननि गेजेरावबो सोरबाफोर बेबायदिनो गोदोसोनाय सानाय सुनायफोरजों गोदोसोनानै दङब्ला डक्टरफोरनि गेजेरजोंबो हामाखै गोबाव बोसोर जाबाय हामाखै सानाय सुनायानो खाना सिं सानाय खर' सानाय जरा सानाय बेफोरबायदिया जुदि बेफोरबायदिनि गेजेरजों दासिमबो भुगिनांनानै दङब्ला बेवहाय फैदो ट्राइ खालामफै माबायदि नंगौ माबायदि नङा इमप्रुभमेन्ट मोनो मोना नोंथांमोना नायफै अब्ला बुजिगोन हमनो हागोन दा गोबां प्रुफबो दंसै गोबां हामनानैबो थांबाय गोबां मोजां मोननाय दङ आरो भिडिअ आं नोंथांनो दिन्थिखाबाय बेनिफ्राय लोगोफोर बे एसआइ निउर' थेरापिनि जुदि आपडेट नोंथांमोना अल इन अल जुदि नांबाय थागौ जायोब्ला नोंथांमोना फेसबुक पेजाव थांनानैहाय नायहैनो हागोन फल' खालामना लानो हागोन फेसबुक पेजनि मुङानो जाहैबाय सामुएल इस्लारि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै एसेनोसै